दिनैनि साना जोंनि बर' कछारी गाव हायुङारि बेन्दोङाव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। दिनै जोङो बर' कछारी गाव हायुङारि खुंथाय आरो जरहाटआव थानाय आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि गेजेराव मोनसे रादाय जोंहा जायो आरो बे रादायनि गेजेरजों जोंनि बर' कछारी काउन्सिलाव थानाय बर' गामिफोराव बा जिल्लाफोराव बिथांमोननि मददजों जोङो आबाद बिथिंखौ जाहाथे गोनोखोआरि मुगाजों मोजां आदब खायदाजों जेरै मावनो हायो बेफोरनि सायाव हाबा मावनायनि जों थांखि लानाय जादों आरो बेनि गेजेरजों बिथांमोना जोंखौ नांगौ समफोराव बिथांमोननि फारसेनिफ्राय फुंखा सुबुं बिथांमोननि फारसेनिफ्राय जोंनि मावफारिफोरखौ थि खालामना होनाय गोबां बेयाव दफाफोरा दङ। आं मिजिंथियो बेनि गेजेरजों जोङो बर' कछारी गाव हायुङारि ओनसोलाव आबादारिफोरखौ दिनैनि मुगाजों जौगाहोनाय बा दिनैनि आदब खायदाजों जों आबाद मावहोनाय आरो गोदान गोदान जे आबाद बिथिंफोर मावनायनि आदब खायदाफोर ओंखारदों बिथांमोननि मददजों बिथांमोननि थुलुंगाजों बिथांमोननि एडभाइसजों जोङो बेफोरखौ मावलांनो हागोन होननानै आं सानदों। जोङो थांनाय बोसोरसे सिगांनिफ्रायनो बिथांमोनजों मोनसे बिथांमोननि इउनिभारसिटि आरो जोंनि काउन्सिलनि गेजेराव जों रायज्लायखानाय दंमोन, नाथाय जोंनि समनि आंखालाव बेखौ गोरोबलायैयाव जों मावनो हायाखैमोन। दिनै आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटि जरहाटनि जे डाइरेक्टर अफ एक्सटेनसन इडुकेसन दं बिथांनि जे जथुमसालियाव जिरायनानै जों बेखौ मावफुंबाय। दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि आसाम एग्रिकालसार इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर डक्टर बिद्युत चन्दन डेका, एक्सटेनसन इडुकेसननि डाइरेक्टर डक्टर मनरन्जन नेवग आरो रेजिस्ट्रार तपन गुहायखौ लानानै गोबां बिथांमोननि गोजौ थाखोनि साइन्टिस्ट बिथांमोना दंमोन। जोंनि फारसेनिफ्राय बर' कछारी काउन्सिलनि चेयारमेन अनिल बसुमतारी मानगोनां बिथां आरो डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार रमिय' नार्जारी बिथां आरो EM आंजों लोगोसे बिनद बसुमतारी बिथां आरो इउबिपिअनिफ्राय आरो एबसुनिफ्राय इउबिपिअनि थुनलाइ नेहाथारि महेश्वर बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबाननि दैदेनगिरि बिथांमोन आरो गलाघाट जिल्ला एबसुनि बोसोनगिरि नीलेश्वर ब्रह्म बिथाङाबो दङमोन। आं दिनैनि बे हाबाफारिखौ आं आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा हिसाबै आंनि सम बुब्लियाव मावनो हानानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों आरो इयुननि समाव बर' हारिखौ आबाद बिथिङाव जौगाहोनो बियो गोबां बिहोमा होगोन होननानै आं आसा खालामो। আজি অসম কৃষি বিশ্ববিদ্যালয় আৰু বড়ো কছাৰী উন্নয়ন স্বায়ত্ত পৰিষদৰ মাজত এখন বুজাবুজি চুক্তি স্বাক্ষৰ হোৱা উপলক্ষে আমি ইয়াত গোট খাইছোহি আৰু আমি এটাই সিদ্ধান্ত লৈছোঁ যে এই যি চুক্তি, এই চুক্তি অকল কাগজৰ ভিতৰতে আবদ্ধ হৈ নাথাকে। এই চুক্তিত সন্নিৱিষ্ট যিকেইটা দফা, এই দফাকেইটাক আগত লৈ পেলাই যিখিনি কৰণীয় কৃষি বিশ্ববিদ্যালয়ৰ ফালৰ পৰা আছে, মোৰ পঞ্চায়তে সেইকেইটা আমাৰ ফালৰ পৰা আমি কৰি যাম বুলি প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ। আৰু আমাৰ বড়ো কছাৰী কল্যাণ স্বায়ত্তশাসিত পৰিষদৰ বিষয়ববীয়াসকলেও ডেফিনেটলি মোৰ কথাৰ লগত একেলগে তেখেতসকলে সুৰ মিলাই ক'ব যে যিহেতু আমি এখন বৃহত্তৰ ৰাজ্যত একেলগে বাস কৰোঁ, গতিকে বৃহত্তৰ ৰাজ্যৰ জনগণৰ উন্নয়নৰ হকে আমি প্ৰত্যেকে একেলগ হৈ কাম কৰি যাম বুলি আমি প্ৰতিশ্ৰুতিবদ্ধ। আৰু অনাগত দিনত আমাৰ কৃষি বিশ্ববিদ্যালয়ে যিকেইটা আমি প্ৰযুক্তি কৌশল আমি উদ্ভাৱন কৰিছোঁ, এই প্ৰযুক্তি কৌশলকেইটা লৈ পেলাই আমাৰ নৱপ্ৰজন্মৰ যুৱক যুৱতীসকলে যদি কৃষিটোক এটা ব্যৱসায়িক ভিত্তিত আগবঢ়াই লৈ যায়, অনাগত দিনত আমাৰ অসম ৰাজ্যখন ভাৰতবৰ্ষৰ 5খন ৰাজ্য কৰাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ যিটো সপোন, সেই সপোনত খুব সোনকালে 9621 9101 008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।